लोगोफोर खुलुमबाय आरो लोगोसे नोंथांमोनखौ दिनै मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय लोगोफोर। एक्चुअली दायो फाइनालि आङो दंफैयो गुवाहाटियाव आरोना लोगोफोर। हिन्जाव लानानै जाल्ला जाबाय लोगोफोर, मानो होनबा आं दायो बर्थमान हिन्जाव लानानै गुवाहाटियाव दंफैयो आरोना। नोंथांमोननो लासैनो देखायगोन, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। दायो आङो रुम भारा लानानै दंफैयो आरोना लोगोफोर, गुवाहाटियाव उपाय गैया। नै दायो हिन्जावनि गस्लासो गानना दं आं लोगोफोर, दुखियाबो जाबाय। ओमफ्राय दायो आङो दंफैयो गुवाहाटियाव। एक्चुअली दायो गुवाहाटियाव दङबाबो आङो गामि बिथोरावसो दं आरोना लोगोफोर। बबे जायगायाव दङ आं दायो खोथाथ'ला, नेक्स्ट भिडिअआव खोथागोन आरोना लोगोफोर। उनावहाय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। आङो दायो नोंथांमोननो रुमखौ आरो ओमफ्राय आं एक्चुअली दायो दखाननिफ्राय फैदों आरोना, दखानाव थांदोंमोन, बायदिसिना खरसा बानायदोंमोन। बेखौ नोंथांमोननो देखायग्रोनि, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नैबेनो आरोना जोंना रुमा, नैबेनो गोबां मानसि थायो बेवहाय। नोंथांमोननि देखायनि रुमखौ देखायनो लागोन। गेटआ नै सेकेन्ड गेट आरोना, नै बेनो आरोना। फुरा रुम बारा गोजा आरोना लोगोफोर। ए साइडथिंबो दङ, बिराद बुरजा दं आरोना। ओमफ्राय थायो जों नैबावहाय थायो आरोना, जे गेट जिङाव। ओमफ्राय बिथिं मेन गेट दं आरोना, बिथिं देखायथ'ला। ओमफ्राय बेनो आरोना, सब रुम बारा गोजा। बैहाय माखासे थायो, हैया माखासे, हैयानो गोबां दं आरोना फिसा फिसा रुमा। एक्चुअलि सिङाव गिदिर दै लोगोफोर उनथिं नै फुरा रुम बारा गोजायो। दायो जोंनि रुमखौ देखायनो, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नैबे जाबाय आं दानि थांनाय गेटआ, नैबेनो आरोना। ओमफ्राय ओरैजाय गेट गासिबो रुम बारा गोजा। ओमफ्राय नै जों थानाया नैबे रुम मोनसेया 12 नम्बर। ओमफ्राय नैबे बेलेग, जोंबो बेलेग बेलेग। दायो आङो रुम सिङाव हाबफैबाय आरोना, देखायनो नोंथांमोननो। आं दानि दखानावहाय थांदोंमोन, माखासे खरसा लाबोदों, बेखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनोसै आरोना। नैबेनो जोंना रुमाहाय बेफोरबायदि। बे जाबाय किटचेन रुम आरोना, बे संग्रा रुम। नै बेहाय ओंखाम जानाय लोंनाय गासैबो जाजोबो। ओमफ्राय बिदिनो आरोना उन्दुग्राया, नै बिथिंजाय उन्दुग्राखौ देखायथ'ला, बेयो बेलेग रुमनि दरजा। ओमफ्राय नैथिंजाय जोंना बे साइडथिं। ओमफ्राय आं दायो माखासे देखायनो, माबा माबि लायदोंमोन आरोना दखाननिफ्राय। मोनसे दङ रेसन खालामहैदोंमोन, बेखौ देखायनि आरोना। रेसन बायदिसिना जाग्रा लोंग्रा। गिबियावनो दङ नै आलु नङाबानो जेबो जाखाया गाइस, आलु लाना फैबाय। ओमफ्राय नैथिं निउट्रला होनो नामा, निउट्रला, सयाबिन, मटर। नैबे जाबाय थाव। बिदिसो मोनो नै गुवाहाटियावहाय लोगोफोर। जोंनियाव एक्चुअलि बथलसो मोनो आरोना। बे जाबाय 1 लिटारनि 100 रुपिस ना मा होनखोथाय, 100 रुपिस ना बेसेबा, 132 लिरनाय दं। 1 लिटार आरोना बे थावा। ओमफ्राय साना। ओमफ्राय निथिंजाय माखासे फाग्ला जागोन माबायाबो, फान्थावआबो गोगोम दाम लोगोफोर। फान्थाव बायना जानो हाया बेवहाय, ओरैबायदि दाम। फान्थाव सेरसेनि दामा 80 थाखा थैखागोन लोगोफोर गुवाहाटियाव। ओमफ्राय नैथिंजाय आङो माखासे लाबोदों आरो खेमसि लोगोफोर। नै खेमसि खानाय हानो थाखाय लाबोदो, खानाय दारि हानो थाखाय। नै लोगोफोर अबस्था गैला आरोना, खानाय दारि लावजोब्बाय। खानाय हानो थाखाय आरो दारि हानो थाखाय जों खेमसि लाना फैबाय, खानजुंबो लाना फैदों। दा बेनो 100 लोगोफोर, गोबां दाम लाबाय। एक्चुअलि नै बेना 100 रुपिनो 40-50 लायो आरोना बेखौ जोंनियावहाय। बांद्राय दाम लाबाय, थेवब्लाबो लाना फैबाय, उपाय गैया लोगोफोर। दारि हानो थाखाय दारिया लावजोबबाय, अबस्था गैयि जाबाय। लोगोफोर बे जाबाय हिन्जावनि सेन्देल, हिन्जावनो बायना होबाय लोगोफोरनि। नायदो, बे जाबाय हिन्जावनि चप्पल सेन्देला। ओमफ्राय आरो मा दंबायथाय, नै खानजुं, हिन्जावनि खानाय खानग्रा खानजुं लाना फैबाय आरोना, हिन्जावनो खानना होनोसै ओरैजाय। सेन्देला माबायदि नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय, हिन्जावनि सेन्देलखौ माबायदि नुखो। ओमफ्राय ओरैजाय माखासे मेथाइबो लाबोदों, बेखौ दायो जानोसै आरोना। ओंखाम जाबाय, ओंखाम नै लोगोफोर। ओमफ्राय नैथिंजाय दाउदै प्लेटसे फुरा। ओमफ्राय नैथिंजाय नाबो लाबोदों आरोना लोगोफोर। नैबे जाबाय बयलार आथिं लोगोफोर, 20 रुपिसनि। नै जा बुरजा मोनबोदों। ओमफ्राय नैथिंजाय ना, बेबो ना फवासे आरोना। ओमफ्राय नैथिंजाय सिंग्रा मेथाइ लाबोदोंमोन एसे, नै जानोसै। बे जाबाय गजा नै लोगोफोर। लोगोफोर आं दायो हिन्जावनि गस्लासो गाननो हाला, उपाय गैया लोगोफोर। ओंखायनो आङो दायो गस्ला गांसे बायना लाबोदों, बेखौबो देखायनो। माबायदि नुयो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय।
नै लोगोफोर गस्ला गांसे बायना लादोंमोन आङो बेखौ देखायनि नै बेफोरबायदि कालारनि आरोना नै हिनजावनिखौसो गानना दं आङो दायो उफाय गैया लोगोफोर आं दायो गानना देखायनोसै नोंथांमोनखौ बोरैहाय नुयो गस्ला गोदानखौ नै दायो गाइस आं गानना नायबाय आरोना गस्ला गोदानखौहाय नोंथांमोना बोरैहाय नुखो कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहर लोगोफोर दाम खमनिसो बारा नङा अनलि 200ल' हिनजावनि गस्ला गानगासिनो लोगोफोर उफाय गैया बेखायनो आं नै दायो गांसे बायनानै लाना फैथारबाय आरोना उफाय गैया गाननो गैया दुखिया जाबाय मा खालामनो उफाय गैया दारियाथ' मुस्लिमनि बायदि जाबाय आंना गोलाव लावनो फाग्लासो मुस्लिमनियाबा आब'आ मुस्लिमना माबायदि नुवाखै नों मुस्लिमनिया एसे गोलावसिन बारो गोलाव गोलाव लावो एक्सुवेलि आंना मुस्लिमनि बायदि थांदो आंनाबो हायालासिनो दोनबाय थाबा मुस्लिमानो जासिगोन आरो लेथ्रा नुयोलै हानांगौ एथ' मोजां खानाय सिननो रोङो होमबा नोंबो सासे नापिदाबो हामारा नोंजों आंखौल' सिनजानो नागिरो नोंजोंल' रोंमारो आसोला जाबायलै सानसेयावनो वा दखान होबा माथो बिराद खामायनो हागोन नोङो सानसेयावनो गोबां सिनजायो जाहैबाय आसोलजों खारफायनि खानाय सिननानै अबाव थांनो नै गाइस दायो फाइनालि खानाय हाखांबाय आरोना उफाय गैया लोगोफोर खानाय हानानै लाबाय आङो बिराद गोलाव जाबायमोन आरोना जायला जाथानो हाबा एसे मोजां नुनायनि माबायदि नुखो खानाय हाजाखांनानै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर नैबे जाबाय फुरा ओरैजाय रुम बारा गोजा आरोना बे जाबाय नै ओरै सोरगिदिं ओइथिंबो दं उनथिंजाय गोबां मानसि थायो आरोना बावहाय हारसाफोरबो थायो बर'आ बांसिन दं आरोना रुम बारा बावहाय खामानि मावग्राफोर आरो गोबां मानसि दं बावहाय नै गाइस दायो मोनाबाय आरोना लोगोफोर मोनाबाय माने दायो टाइमा 4:40 जाबाय ओमफ्राय दायो आङो मोनानि ओंखाम ओंख्रि संखानोसै आरोना लोगोफोर ओंखामाथ' अलरेडि दंखायो आरोना बेलासियाव संनाय 10थासोआव संनाय आरोना ओंखाम गोजां दंखायो बेनो जागोन ओंख्रियाबो बेलासियाव संनाय दं आरोना लोगोफोर बेनो जागोन ओमफ्राय दायो आङो नाखौल' एवनोसै आरोना ना एसे लादोंमोन बेखौ दायो एवनोसै आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नैथिंजाय नायदो गाइस मैगंफोरखौ नै लोगोफोर आलु दालि गासिखौबो नै बेफोरबायदि दोनो आरोना मैगंखौ ओमफ्राय नैबे जाबाय थाव आरोना लोगोफोर बे थावखौ सोनि आङो बथलावहाय नै बावहाय सोनि बेसे बुरजा ओंखारो नायनोसै लोगोफोर नै बथलखौ मोननै नांगोन आरोना बे मोनसेयावबो सोनोसै मोनसे एसे दं फिसा फिसा बिदि बथल सोनो नाङा आरोना गिदिर मोना ओंखायनो आङो बे सोनोसै बेसे बुरजा जायो नायनि र' लोगोफोर सोनानै ओरै थावखौ सोनोसै आरोना नायनि आं माबायदि थाव बियो नै लोगोफोर पेकेटआ बिदि जानाय थावनि मडेला नै लोगोफोर दायो सोनोसै आं नै बथलाव नै लोगोफोर बे पेकेटसे 1 लिटार बे 1 लिटारमोन जानाय थावा ओमफ्राय नै बथल मोननै ओंखारबाय आरोना बे बथलनैजों ओमफ्राय एसे दंबायो बे एसेखौ बथल मोनसे सोनोसै नै बथल मोनसे दंबायो बावहाय सोनोसै आरोना नै खावसे दंखायो ओमफ्राय बावहायबो सोनोसै बथल मोनथाम जासिगोन लोगोफोर एक्चुवेलि दखानाव खनले खनले थांबाय थानो बायो आरोना बेखायनो जोङो 1 लिटार थाव लानानै फैखाबाय जानाय थावखौ नै लोगोफोर नै बे बथल मोननैखौ बाहायथ'ला बे मोनसेखौनो जागोनसै आरोना आद्राखौ एक्चुवेलि बेखौ दोननोसै नै बथल मोननै जाबाय बियो ओमफ्राय नैबे मोनसे दङ आरो बेखौ जागोनसै बे जोब्बाथाय ओमफ्राय मोनसे इउज बानायसै आरोना दायो आं नाखौ संनानै लाग्रोनोसै नै ओंख्रि गोजां दं बिथिङाव अलरेडि पियासखौबो हाखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै नाया नाखौ एवग्रोनोसै बिदैबो लाबोदो आरोना लोगोफोर नानि बे जाबाय बिदैनो मेजेमथाय लाबोबाय बेखौ ओमफ्राय आथिं बयलार आथिं दङ बयलार आथिंखौ गाबोन बा दा जागोन आरो जेखि जाया दायो आं स्टार्ट बानायसै लोगोफोर संनायखौ मोनसे खोथा लोगोफोर ओरैबायदि गेसआ जोंना फिसा आरोना बेनो 1300 लादों लोगोफोर ओमफ्राय सोनायाव 500 लानाय जाहैबाय आरोना नैबेनो बिसिनिल' आरोना गेसआ नै लोगोफोर फिसा गेस बायबा मोनो गुवाहाटियावहाय नै बेफोरबायदि गेस आरोना
बे जाबाय फिसा नै लोगोफोर बहाय 3.5 लिटार ना बेसेबां जायो होनदों आरोना लोगोफोर एक्सुवेलि आं थांनो मोनाखै आरोना सोनायावहाय लोगोआ सोदोंमोन ओमफ्राय दायो आं गेस लागायनोसै ओमफ्राय संनोसै लोगोफोर नै दायो आं साराय जानबाय दायो आङो नाखौ संनायनि सिगां बयलार आथिं लादोंमोन बयलार आथिंखौ दायो आङो रुनानै लाग्रोसै आरोना बिगुर गाराखै बेखायनो आं दायो रुनानै बिगुरखौ गारना लानोसै आरोना साफा खालामना दोनगोन बेखौ दिनै जायाबाबो एक्सुवेलि एवफ्रामनानै ओरैनो दोनगोन आरोना गाबोन जानो थाखाय दायो आं बेखौ रुनानै लाग्रोसै आरोना नै बयलार आथिं बे जाबाय नै गाइस बेखौ रुनानै बिनि बिगुरखौ आराम साफा खालामना लानोसै लोगोफोर दायो बयलार आथिंखौ रुदों आरोना बयलार आथिं दायो गाइस बयलार आथिङा रुइबाय आरोना बेखौ आं दायो खालामनोसै ओमफ्राय गुसु जाबाथाय जिरनोसै आरोना बिगुरखौ नै दायो बरिया जाबाय खांनोसै बेखौ लोगोफोर नै लोगोफोर बयलार आथिंखौ बिदि रुयो आरोना ओमफ्राय नै फुजासिगोन नै बिगुरा आराम फुजासिगोन आरोना रुइबाय बियो गुसु जानो होदों आं लोगोफोर ओमफ्राय गुसु जाबाथाय बेखौ फुनोसै आरोना ओमफ्राय दायो सारायखौ जानफिनखाबाय आङो दायो नाखौ संनानै लानोसै आरोना पियासखौ होग्रोनोसै लोगोफोर संनाय जानायासो मेन नङा होमबा लोगोफोर मावनाय दांनाया जाथों दायो जानानै लाग्रोनानै जोङो संनानै नाखौ होबाय आलु एसे बानलु गोरान होबाय नै साम्मा नांगौ लोगोफोर बानलुआ ओरैबायदि आलु आरोना थाइसेजों जानो हाया गोबां गोसा आरोना जानो हानो नागिरा लोगोफोर दायो दसे खोबनानैसै ओरैबायदि गोसा बानलु आरोना बे लोगोफोर बानलुखौ थाइसेजों जाजोबनो हानो नागिरा आदार थालाय लोगोफोर आदार थानानै नेक्स्ट ओंखाम जानायावसो आं जायो आरोना बानलु थाइसेजों जाजोबनो हाया ओरैबायदि बानलु गोसा बेयो बानलुआ बिराद मोजां बानलुखौ मोनजोबफ्रांदों आरोना जोङो नै लोगोफोर आं देखायनि गोरान बानलु आरोना बेयो दामान गोसा लोगोफोर थाइसेजों जाजोबनो हानो नागिरा ओरैबायदि गोसा बे बानलुआ दायो आं ना संगासिनो दं लोगोफोर गैया दायो गुसु जाबाय बेखौ सिरनो हासिगोन आरोना लोगोफोर नानि बिदै बेसे जानाय जागोन ना गाइस दायो मोनानि जानोसै आरोना लोगोफोर उफाय गैया ना भाजा ओमफ्राय नै बेलासिनि मुलाजों आलु कबि संनायमोन दायो बेजों जासामसै उफाय गैया दुखिया जिबन लोगोफोर नै दायो जासाबबाय लोगोफोर एक्सुवेलि सासेया मबाइलाव नुजानो बायो जाहैबाय लाजि जाहैबाय आरोना लोगोफोर बेखायनो आङो सासेखौ दिन्थिथ'ला दिनै भिडिअ बेखिनिसै लोगोफोर आसा खालामो नोंथाङा दिनै भिडिअखौ मोजां मोननानै नोंथांमोननि भिडिअखौ मोजां मोननाय कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव दिन्थिनो साबस्क्राइब खालामनानै एक्सुवेलि नाया बिदै गोजा आरोना नै लोगोफोर बिदै जा बुरजा लानानै फैखादोंमोन जोङो बिदै गोजा बियो बिदै मुला आलु कबि भाजा ना बिदै गोजा नै ना बिदै आरोना नानि बिदै